Aliga fैसा हरथानोसै नो खामानि मावथानो आरो 100 नांबावगौ Bapak, senang punya sarung nak? Senang? दं खोमा नोंनावनो Ini 40 lotion. आंनिनाव दं दा Labahan nak? लांनोसो फैनानै लाबोखानाय जाबाय आंबो Mana kan dah? 100 नांबावगौमोन ना इथिंसो थांगोन ना ओरै हरफालांनो हागोन जोंहानिथिंसो थांखागोन दा खुस्राखौ इयाव हैबावनो हागोन 100 नांदेरबावो खुस्रा गैला